बिग ब्रेकिं निउज दा समाव लानानै फैदों बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ लानानै फैदों मोनसे बिग ब्रेकिं निउज। बड'लेण्डनि बिग ब्रेकिं निउज। गाबोन लासिगोन हाग्रामा महिलारिया बड'लेण्डनि गाहाय खुंगिरि महरै। बिथांजों लोगोसेनो लेङाइ गाहाय महरै समायखिरा लागोन। लोगोसेनो सा 8 एबा सा 10 मावफुं सोद्रोमामोना समायखिरा लागोन। बड'लेण्ड हायुङारि गौथुम। सोर मोननो हागौ मावफुं सोद्रोमा? हाग्रामा महिलारिया बाथि बड'लेण्डनि गाहाय। रिहन दैमारिया लेङाइ गाहाय। गाबोन 5 अक्ट'बर रबिबार खालि समायखिरा लागोन हाग्रामा महिलारि, रिहन दैमारि आरो सा 8 एबा 10 मावफुं सोद्रोमा। मावफुं सोद्रोमामोननि मुंखौ फोसावनाय जाथ'वाखै। दिनै हरनि गेजेराव गभर्नरनि मावख'निफ्राय मावफुं सोद्रोमामोननि फारिलाइ सफैगोन क'क्राझाराव एबा बड'लेण्डनि नेहाथारि क'आव। गभर्नरनि गनायथि मोननाय मावफुं सोद्रोमामोना गाबोन समायखिरा लागोन। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ आगोलाव फसंनाय BPFनि MCLA मोनानो बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि EM एबा मावफुं सोद्रोमा जानो मोननायनि मिजिं दं। बड'लेण्डनि EM जानो मोनथाव MCLA मोननि मुङा जादों फारियै महेश्वर बसुमतारी, लोमस्राव दैमारि, देरहासात बसुमतारी, दनेश्वर गयारी, मुनमुन ब्रह्म, मृत्युंजय नार्जारी दाजु, पानिराम ब्रह्म, जेम्स बसुमतारी, बेगम आख्तार अहमद, रबिराम नार्जारी, गणेश कासारी, प्रेस मुसाहारि, प्रकाश बसुमतारी, आगास्टास टिग्गा आरो बड'लेण्ड एसेम्ब्लिनि जाथाव बुंथिगिरिया जाबाय त्रिदिप दैमारि। लेङाइ बुंथिगिरिया जानो हागौ श्याम सुन्दि। बड'लेण्ड सोरखारनि गोदान गाहाय खुंगिरि मुस्रि हाग्रामा महिलारि। बड'लेण्ड सोरखारनि गोदान लेङाइ गाहाय मुस्रि रिहन दैमारि।